प्रमद बर' सारनि एगेन्स्टआव माखासे खोथा बुंदोंमोन जे सिमा बारायनो हाया सिमा बारायनायनि थाखाय खुनु माबा मोनसे सोदोब उल्लेख गैया नाथाय दिनै मा बुंखो हाग्रामा बिथाङा बुंदोंमोन मा 1 इन्सि जुदि बारायोबा आङो बिटिआरआव थाया खिन्थु दिनैथ' आरो माने 250-300थासो गामिया दिनै हाबबाय गहपुर सनितपुर बिश्वनाथ सारियालि इभेन बिथांमोना एबार भर होनो मोनदों नाथाय बिथाङा गामि बाराया होननाय जायगायावनो थांनानै भटा बिबाय बेथ' साननो गोरोंफ्रा सानगोन आरो एसे मान सन्माननिबो बाथ्रा थायो प्रमद बर' सारा जथेस्थ' खामानि मावदों आङो इन्टिआर समस्तिनि खोथाखौ बुंला आं दा बनगाव एरियायाव दं 17 बोसोराव बिपिएफआ जेखौ मावनो हायाखै बेखौ मावदों बनरगाव प्रपारलि बनरगावआवहायनो हाइ स्कुलनि थाखाय प्रमद बर' सारा चिफ जानाय लोगो लोगो 50 लाख हाइ स्कुलनि थाखाय ग्रेन्ट होदों 5 बोसोरानो जाजोबाखै 5 बोसोरनि जाजोबनायनि सिगांनो बेबादि माखासे डेभेलपमेन्ट खामानिखौ मावदों आरो बेखौ जुदि सोरबा बिपिएफनि मानसिफ्रा आंनि खाथियाव जुदि साहस दंबा बुंफैदों अन्तत बनरगाव प्रपार बनरगावआवहाय बिथांमोनहा मा मावदों आरो जों मा मावदों 17 बोसोराव बनरगाव गामियाव लामा बानायाखैमोन दिनै जों बानायनो हादों हाग्राबारि जोङो नै दोंसेबाबो दोंनैबाबो जों खालामदों प्रपार बनरगावआवनो जों गोबां खामानि मावबाय होननानै आं क्लेम खालामो आरो बास्तब खोथा बियो बेखौ रायजो राजाफ्रा मिथियो फरायसाफोरनि थाखायथ' जोंहा प्रमद बर' सारा स्पेसियेलि बेयो एडुकेसन डिपार्टमेन्टखौ गावनो लादों गावनो लानानै गावनो ओरैबायदि मोजां सामलायदों जायनि थाखाय जों नुनो मोनो दा चिराङा आसामाव मेट्रिक परिखायाव बयनिख्रुइबो लास्टमोन खिन्थु थांनाय बोसोरनिफ्राय देग्लायबो आसामावनो चिरां डिस्ट्रिक्टआ मेट्रिक परिखायाव बयनिफ्रायबो सिगां पजिसन फार्स्ट पजिसन जिखियानो जा मानो बनगाव समस्तियाव एबार प्रमद बर' सारनि मोखांखौ नायनानै आं देरहागोन बेखौ आं रोखा बुंनो हायो जोंहा नैबे सोरमांगा प्रटेक्सन बेखौ जोङो एसे मेजरलि रायजो राजाफ्रा डिमान्ड खालामबाय थायो आं बेखौ मावग्रोनो सानो बेजों लोगोसे लामा सामा गोबां दंबावो गिबियावनो नोंथांखौ जोङो जोंनि बड'लेण्ड रादाबाव बरायग्रोबाय नोंथाङा जे बनरगाव बियाबाव इउपिपिएल दोलोनिफ्राय सासे बिजाथि महरै सायख'जाबाय बे बेलायाव नोंथाङा मा जाहोननि थाखाय नोंथांनि बिजाथि सायख'जानाया ओंखारखो फारिलाइयाव गिबियावनो मोनथामनि मिडियानि फारसे आङो गोसो गोजोनखौ फोरमायबाय आङो खोब गोजोननाय मोनदों जोंनि बिसेसके दोलोनि प्रेसिडेन्ट प्रमद बर' सार आरो लोगोसे गुबुन गुबुन जोंनि दैदेनगिरिफोर दिनै आंखौहाय सेकेन्ड टाइमनि थाखाय बनरगाव 9 नं बनरगाव समस्तिनि इउपिपिएलनि केन्डिडेट हिसाबै फसंबावबाय बियो खोब गोजोनथावना बाथ्रा दा आङो आंनि केन्डिडेटसारखौ जे जोंहा जोंनि पार्टिनिफ्राय जे होनाय जाबाय आं बेखौ सानो निस्सय सेनियर सासे वार्कारबो जाहैबाय आरो आंनि थांनाय समनि जे मोनसे ससियेल सार्भिस आंथ' दुलाराय बर' फरायसा आफादनिबो सासे सोद्रोमामोन बनरगाव आनसलिकआव गोबाव सम आङो खामानि मावबोदों भलुन्टियार पस्टनिबो चेयारमेन जादों बे आनसलिक कमिटिनि बिनि उनाव जेनेरेल सेक्रेटारि एबसुनि बिनि उनावहाय आङो आरो एबसुनिनो आनसलिकनि प्रेसिडेन्ट जादों गोबाव सम बिनि उनावहाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिबो आं आफादगिरि जादों मोननैथाम आं जादों बे समावहाय जोंहा जे आनडिभाइडेड क'क्राझार गसाइगावनिफ्राय आप टु बिजनिसिममोन बिनि उनावहाय सेन्ट्रेल कमिटियाव आङो माने बिबान मोनदों गिदिर नङाबाबो आङो अर्गेनाइजिं सेक्रेटारि हिसाबै जादों बिनि उनावहाय 2005 सनावहाय डाबल पिनि आं डिस्ट्रिक्ट कमिटिनि सेक्रेटारि जादों गोलाव सम माने पलिटिकेल प्लेटफर्मावहाय खामानि मावनो मोननाय जादों आङो बेसेबां रोंगौ रोङा आं बेखौ आं क्लेम खालामनानै लानाया बे आंनि थाखाय माबा नङा आंनि बियो बुंनांगौ दायित्व नङा आं सानो बेखौ रायजो राजाफ्रा आं मा मावदों मावाखै बेखौ मिथिगौ बेनिफ्राय ओरैहाय डाबल पिआव आङो माने 2005 सननिफ्राय 2015 सिम आं डाबल पिआवनो मैखोम खामानि मावदों बे समाव सिटुएसना मोजां नङा जों बयबो मिथिगौ जे ओरैबायदि गोब्राब सिटुएसन जेराव गावनि व्यक्तिगत जिबनखौ बासायनायासो बिराद गिदिर बाथ्रा थेवबो आदर्श नीतिखौ सिगाङाव दोननानै खामानि मावबोनाय जादों खुनु परिबेसजों कमप्रमाइज जायाखै मोनसेल' बाथ्रा जे जोंनि गेजेराव मोनसे जोंहा मोनसे दाबिबो दंमोन जेनेबा सोमावसारनाय बे सोमावसारनाया जोंनि थाखाय मोनसे एंगारनो हायै मोनसे कौसमोन बेखौ लानानै खामानि मावबोनाय जादों
फैनानै जेनेबा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव एबसुआ जेनेबा आरो मोनसे रिजुम खालामफिनबाय एनडिएफबि एबसु बयबो लोगो नांनानै मोनसे जयेन्टलि मोनसे मुभमेन्ट जाफिनबाय बेयावबो आङो एखेबारे बाहागो लादों लोगोसे 2020नि 27 जानुवारियावहाय एकर्ड जाबाय बिसिमबो आङो दङ मुथते दुलाराय बर' फरायसा आफाद आरो पलिटिकेल पार्टि बेवहाय इनभल्भ जादों खामानि मावदों गोलाव सम आरो दा हयतोबा बेखौ नुनानै जोंनि दैदेनगिरिफ्रा आंखौ निस्सय आंनि सायाव माबा मोनसे बिसास लाखिदों हयथ' मिजिं थिदों आरो दिनैनि समावहाय बनगाव समस्तियाव आरो खेबसे केन्डिडेट माने होनानै निस्सय आंनिफ्राय माबा मोनसे आसा खालामदों हयथ' दङ बे बाथ्राखौ आंखौ केन्डिडेट हिसाबै सायख'नाया आं साननानै लादों ओरैनो नङा बेयो बिराद गिदिर दायित्व आं बेखौ आं मिथिगौ बेखायनो आंनि थांनाय समनि जा मोनसे एक्टिभिटिस बा सार्भिस बेखौ नुनानै केन्डिडेटखौ सेकेन्ड टाइम आंखौ होदों आं बेखौ साननानै लादों आरो बेखौ गोसोआव लानानै आं मावलांगोन केन्डिडेट सेलेक्सन जानायानो देरसिन नङा बा जोबथा नङा आरो देरहानांगौनि थाखाय खामानि मावनांगोन आरो देरहानांगौबा जोंनि दैदेनगिरि आरो रायजो राजा बयबो माने मदद होनांगोन आं बिदि सानो बेनो आंनि मेनलि आं जे दिनै केन्डिडेट हिसाबै माने सायख'जाबावबाय आं बिदि होननानै साननानै लायो नोंथाङा बुंबाय जे नोंथाङा सासे बर' हारिनि जिखिनि मोननांगौ मोन्थाय थामोन्थानि रैखाथिनि थाखाय गोबाव बोसोर सोमावसारनायाव बाहागो लानानै समाज सिबियारि हिसाबै समाजनि खामानि मावबोबाय बे बेलायाव नोंथाङा सासे इउपिपिएलनि बिजाथि हिसाबै नोंथांनि रायजोआ मानि थाखाय भट होगोन बेवहाय मोनसे खोथा ओरैनो बेक्ति हिसाबै बेसेबां सापर्ट दं गैया आं बेखौ बुंला नाथाय आङो आंनि सायाव माबा मोनसे नेगेटिभ माबा गैया होननानै आं सानो सासे सानैया थागोन माने 100% हयतोबा सापर्ट खालामजोबाबो जानो हागौ खिन्थु आंहा मोनसे बिसास दङ बनगाव समस्तिनि जेसेबां रायजो राजा दं फ्राय बांसिन पार्सेन्टआनो आंखौ लुबैयो आरो लोगोसे दिनैनि दिनाव प्रमद बर' सारा 2020निफ्राय दिनैसिम जे मोनसे खामानि मावदों मोनसे कनस्ट्राक्टिभ मोनसे बड'लेण्ड बिल्डिंनि थाखाय खामानि मावदों दिनैहाय नोङो दा जोङो सान्तिखौथ' लाबोनो हाबाय बेवहाय बर'नि परिबेसाबो जोब्बाय स्पेसियेलि प्रमद बर' सारनि नाजानाय आरो जोंनि नेताफोर इउजि ब्रह्म रेंगोनाथ नार्जारी बिथांमोननि मोनसे टीम बे टीमनि गेजेरजों बड'लेण्डआव मोनसे सोलायनाय मोनसे सेन्सखौ नुदों सान्तिया जथेस्थ' फैबाय बेजों लोगोसे डेभेलपमेन्टनि थाखाय डेभेलपमेन्ट खामानि मावनांगौनि थाखाय खुनु बेवहाय जाति बर्न डिफारेन्स खालामाजासेनो बर'ल' नङा जेसेबां बेवहाय बिटिआर ओनसोलाव जेसेबां कमिउनिटिसफोर दङ बिथांमोननोबो समान भाबै डेभेलप खालामनायनि थाखाय जा खामानि मावदों लोगोसे माने हा फाट्टा होनाय भिजन डकुमेन्ट बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङावहाय सुपार 50 आरो 32टा माखासे फ्लेगशिप मिशन दङ बे मिशनफोरखौ नुनानै दिनैहाय बिटिआर बासिया बिराद गोजोनदों आरो प्रमद बर' सारनि मोखांखौ नायनानै जितु आं बनगाव 9 नं बनगाव समस्तिनि आङो केन्डिडेट दा आंजों लोगोसे प्रमद बर' सारनि मोखांखौ नायनानै एइबार बांसिन भट होगोन होननानै आंहा मोनसे बिसास दङ थांनाय 2020आवहाय मोनसे माबाया बे बिसायख'थिया नर्मेल नङामोन खारन बेवहाय कर'ना भाइरासबो जादोंमोन जायनि थाखाय मालाबाबो जाफेरै इलेक्सननि समा बोसोरसेनि बारा बेवहाय सम लादों आरो बिसेसके गेजेरावहाय गभर्नरा सासन खालामलायदों बे गोलाव मोनसे सममोन आरो दा बेवहाय नोंगौ 2020आवहाय आङो देरहानो हायाखैमोन नाथाय देरहानो हायैनि खार'ना आं बेक्तिगतनिल' नङा बेवहाय एक्सट्रा अर्डिनारि मोनसे सिटुवेसन फैदों जे बेवहाय कर'ना भाइरासनि थाखाय इलेक्सनखौनो दोनथ'नो गोनां जादों ओमफ्राय 1 बोसोरनि उनावसो इलेक्सनखौ खुंनो गोनां जादों आरो गेजेरावहाय गभर्नरा सासन खालामनाय जाबाय दा बे खारन थाबाय आरो बेनिफ्राय प्रमद बर' सारा बे समावहाय मोनसे खामानि मावनायनि परिबेसखौ मोनाखैमोन थारमाने सोमावसारनायनि उनावहाय एकर्ड जाबाय एकर्डनि सासे सिगनेटारि हिसाबै इमिडियेटलि फैनाय जाबाय बेवहाय खामानि मावनायनि स्कप मोनाखैमोन बेनिफ्राय उनावहाय जेनेबा इलेक्सनाव देरहानानै इउपिपिएल बिजेपि मोनसे जयेन्टलि सरकार जाबाय बेनि उनावहाय नै दा खामानि मावनायनि मोनसे स्कप मोननानै प्रमद बर' सारा जेरैबायदि खामानि मावनो थाखाय आखायाव लादों बा मावबाय बेखौ नुनानै मानसिफ्रा बिराद मोनसे एट्राकसन जादों आरो आसा खालामनो हायो प्रमद बर' सारा जुदि आरो बे बिबानखौ मोनबावोबा निस्सय थांनाय 5 बोसोर जोबाखै नै दंबावो एसे
थांनाय समाव जेसेबां खामानि मावदों बिनिफ्राय डाबल ट्रिपल हयथ' खामानि मावनो हाबावगोन होननानै मानसिफ्राबो सानो आरो आंबो फोथायो। नैबे समाव जिहेतु नोंथांमोननि दोलो प्रमद बर' दैदेननाय जि इउपिपिएल दोलो बे 5 बोसोर आबुं जानो थांगासिनो दङ। बे समाव नोंथांमोननि बियाब हिसाबै प्रमद बर'आ बेसेबां जौगानाय खामानि मावनो हादों होननानै सानो रायजो राजाफोरनि गेजेराव? प्रमद बर' सारा जथेस्थ' खामानि मावदों। आङो एनटिआर समस्तिनि खोथाखौ बुंला, आं दा बनगाव एरियायाव दं। 17 बोसोराव बिपिएफआ जेखौ मावनो हायाखै बेखौ मावदों। बनगाव प्रपारलि बनगावआवहायनो हाइ स्कुलनि थाखाय प्रमद बर' सारा चिफ जानाय लोगो लोगो 50 लाख हाइ स्कुलनि थाखाय ग्रेन्ट होदों। बे हाइ स्कुलजों नांजाबनाय बनगाव गेवलां फोथारावहाय स्टेडियाम खालामदों। बिनि उनावहाय आरो बेजोंनो नांजाबनाय खाथियावहाय माने उइभिं सेन्टार, उइभिं ट्रेनिं सेन्टार खालामदों। समबायजों खालामदों। बेनिफ्राय बर' थुनलाइ आफादनि मोनसे मावख' जों खालामनो हादों, खिन्थु 17 बोसोराव बेखौ मावनो हायाखै। बनगाव हाथाइसालिखौ डेभेलप खालामनायनि थाखाय बेवहाय राङारि मदद होदों। अलरेडि कनस्ट्राक्सना सोलिबाय थादों दा। लोगोसे बर'नि फुटबलनि राजा बिन'द ब्रह्मनि मुङावहाय स्टेचु दा गायसनगोन। बेजों लोगोसे बेहाय जेसेबां साखाथि फाखाथि माने आलारि सोरां, ओरैबायदि मोनसे खोब बाख्नायथाव खोथा, गोसोआव गोजोनथाव खोथा, आलारि सोरांनि मुङावहाय नैबे खाथि खालायाव खमबाबो मोनसेबो गामि गैला जे आलारि सोरां आसनि मोनो। दा बेबादि माखासे खामानिखौ 17 बोसोराव खिन्थु बिथांमोना मावाखै। दिनै खिन्थु 5 बोसोरानो जाजोबाखै, 5 बोसोरनि जाजोबनायनि सिगांनो बेबादि माखासे डेभेलपमेन्ट खामानिखौ मावदों। आरो बेखौ जुदि सोरबा बिपिएफनि मानसिफ्रा आंनि खाथियाव जुदि साहस दंबा बुंफैदों, अन्तत बनगाव प्रपार बनगावआवहाय बिथांमोनहा मा मावदों आरो जों मा मावदों आरो। दा लामानि खोथा, लामायाबो 17 बोसोराव बनगाव गामियाव लामा बानायाखैमोन, दिनै जों बानायनो हादों। खाग्राबारि जोङो नै दोंसेबाबो दोंनैबाबो जों खालामदों। दा बे रोखोम खामानिखौ जोंहा प्रमद बर' सारा मावदों आरो प्रपार बनगावआवनो जों गोबां खामानि मावबाय होननानै आं क्लेम खालामो आरो बास्तब खोथा बियो, बेखौ रायजो राजाफ्रा मिथिगौ। बे आरो बेखायनो आरो प्रमद बर' सारा जुदि मावनायनि स्कप मोनबावोबा हाजार हयथ' खामानि मावबावगोन, आं बेखौ मोनसे फोथायनाय दं आरो। फरायसा, लाइमोन, आबादारि आरो आइजोफोरनि थाखाय नोंथांमोननि बे बियाबाव मा खामानि मावनो हादों? फरायसाफोरनि थाखायथ' जोंहा प्रमद बर' सारा स्पेसियेलि बेयो इडुकेसन डिपार्टमेन्टखौ गावनो लादों। गावनो लानानै गावनो ओरैबायदि मोजां सामलायदों, जायनि थाखाय जों नुनो मोनो दा चिराङा आसामाव मेट्रिक परिखायाव बयनिख्रुइबो लास्टमोन। खिन्थु थांनाय बोसोरनिफ्राय देग्लायबो आसामावनो चिरां डिस्ट्रिक्टआ मेट्रिक परिखायाव बयनिख्रुइबो सिगां पजिसन, फार्स्ट पजिसन। इभेन बाक्सायाबो हायार सेकेन्डारि रिजाल्टआवहाय मोजां माबायावहाय रिजाल्ट लानो हादों। बेजों लोगोसे सुपार 50 बे मोनसे आसनि बड'फानि नामाव बेखौबो खालामदों। बेनिफ्राय आरो माखासे फरायसाफोर, जे फरायसाफ्रा गोरिब न'खरनि, बिथांमोननो मिनिमाम माबा मोनसे होनो हायोबा निस्सय फरायनायाव सापर्ट जागोन होननानै प्रमद बर' सारा साननानै गियान सोरां आसनि मुं दोननानै सासे फरायसानो रोजाबा अन्तत बनगाव समस्तियाव दिनैसिम 1,000 फरायसाफोरनो जों होनो हानाय जाबाय। दा मोनसे समस्तियाव जुदि 1,000 फरायसाफोरनो होनो हानाय जायोबा 40टा समस्तियाव 40,000 फरायसाफोरनो जोङो एसेबाबो माने 5,000 जों होनो हानाय जादों बे आरो। बेनिफ्राय लाइमोनफोरनि थाखाय जथेस्थ' प्रमद बर' सारा दा गोबां आसनि लादों। बे आसनिया माने आङो नुनायाव गोबां बेवहाय माने अमा फिनाय, दाउ फिनाय, बोरमा फिनाय माबा माबि आरो बिनि बादैबो गोबां आसनिखौ लानायखौ जों नुदों। मथथे मानसिफोरनो जबनि मिनिङा खिन्थु सरकारि साख्रिखौल' बुंनाय जाया। जब माने बे इंराजि सोदोब जयनिं आदार बिजनेस, गुबुन खामानियाव इंगेज खालामनायखौनो जब होननानै बुंनाय जायो। नाथाय जबआ सरकारि साख्रिखौल' बुंनाय जाया, खामानि होनायखौनो। जेरै एमजेनरेगानि खामानि मावनो थाखाय जब कार्ड होनाय जायो। बे जब कार्ड होनायनि अर्थ'आ बेसो जे एमजेनरेगानि दारै जा मोनसे खामानि फैयो बेखौ बे जब कार्डनि दारै जोंना बिपिएल लाइननि रायजो राजाफ्रा जाहाथे खामानि मावनो हायो।
मिनिङा बेसो आरो बेखायनो प्रमद बर' सारा मानसिफोरनो जब होनो होननानै बुंनायनि गुबै बाथ्रा बेसो नाथाय बेखौ बिर'धि दला बेखौ मोनसे मिसलिड खालामदों मिसप्रजेक्ट खालामदों जे जब न'खर न'खर जब होनो साख्रि होनो होन्दोंमोन बिथाङा होनो हायाखिसै खिन्थु मिनिङा बे नङा गभर्नमेन्ट जबा आलादा जिनिस खिन्थु नैबे जबा आलादा जिनिस बे मोनसे मिसलिड खालामबाय थादों बे आरो बेखायनो आंहा आसा दङ प्रमद बर' सारा जे मोनसे माबाखौ लानानै खामानि मावबाय थादों बेवहाय खुनु सोरबाया बेखौ इन्टेनसनेलि राजनिति खारनाव बुंदों जानो हागौ बेथ' दिनैसो बुंगोन गाबोन मोनगोन बिनि रिजाल्टखौ गाबोन मोनगोन जेनेबा जोङो बिराद मोनसे प्रमद बर'नि साराव प्रमद बर' सारनि एगेन्स्टआव माखासे खोथा बुंदोंमोन जे सिमा बारायनो हाया सिमा बारायनायनि थाखाय खुनु माबा मोनसे सोदोब उल्लेख गैया नाथाय दिनै मा बुंखो हाग्रामा बिथाङा बुंदोंमोन मा 1 इन्सि जुदि बारायोबा आङो बिटिआरआव थाया खिन्थु दिनैथ' आरो माने 250-300थासो गामिया दिनै हाबबाय गहपुर सनितपुर बिश्वनाथ सारियालि इभेन बिथांमोना एबार भर होनो मोनगोन दा बेफोर साख्रिनि खोथा जेनेबा साख्रि एपइन्टमेन्ट होनायनि खमथा बेखौ फाननानै जाबाय होनना बुंदों नाथाय नै दाथ' होबाय साख्रि होबाय थादों बे समाव नोंथांनाव मोनसे सोंनि जे हाग्रामाया जिखिनि होन्दोंमोन सिमा बारायनाय जाया बिश्वनाथ गहपुर बेफोरखौ सोनो हानाय नङा नाथाय थांनाय दाख्लै बावैसो बिथाङा केम्पिं खालामहैबावदों बे बेलायाव मा बुंगोन बेथ' खोब गोमोथाव आरो मोनसे लाजिनांगौ बाथ्रा जायो खारन जाय बिथाङा बुंदोंमोन मा गामिया बाराया नाथाय बिथाङा गामि बाराया होननाय जायगायावनो थांनानै भटा बिबाय बेथ' साननो गोरोंफ्रा सानगोन आरो एसे मान सनमाननिबो बाथ्रा थायो आं बारा बुंनाय नङा आङो खुनु नेतानि सायाव बुंफेराखै आरो दिनैसो आं प्रथम बुंनाय जाहैबाय खिन्थु आं सानो एसे बाथ्राफोरखौ सानै हयै बुंनाया मोजां खारन जोङो आन्दलन खालामनानै फैनाय साफा नेता आरो जोंनि सायावनो भबिसत जोंनि जेनेरेसना जोंनि मोखांखौ नायनानैनो जोंनि बाथ्राखौ लानानैनो खामानि मावहैगोन बेखायनो जोङो राजनितियाव दं होननानै खालि देरहानायनि सार्थआव जोङो नंगौखौ नङैखौ नंगौ खालामनो नाङा आरो मिसलिड खालामनो नाङा मिसलिड खालामोबा दिनै नों मिसलिड खालामगोन गाबोनथ' मिथिगोन बेखायनो जोंहा मोनसे मरेल मोनसे माबा थाबाय दायथ' थाबाय जे अन्तत राजनितियाव दं होननानै राजनितियाव थायोबाबो बा दङब्लाबो बाराद्राय जाहाथे सत्यथाखौ जाहाथे माने एरायनानै थाङा सत्यनि सायाव गसंनानै जाहाथे बाथ्रा बुङो आं बेखौ लुबैयो आरो आं बेक्तिगत हिसाबै मोनसे आंनि नेचारा बेनो आङो नङै बाथ्राखौ बुंनो हाया आरो मालाबा नंगौ खोथाखौबो अनेक सिटुवेसनखौ नायनानै बुङा लाबानो दलद थानो गोनां जायो नाथाय बे नङा जे जों जेननाय बेयो आं बुङैनि खारना आं जेननाय बे नङा सम आरो सिटुवेसना जुदि डिमान्ड खालामोबा हयथ' बुंनो गोनां जायो आं दिनै एसे बुंनायनि खारना बेनो जे बेखौनो लानानै दिनैहाय जोंनि गेजेराव मोनसे इलेक्सनियारिं मोनसे माबा जाबाय थादों बेखायनो बुंनो गोनां जागोन दा जोंनि बनरगाव समस्थियाव जेसेबां रायजो राजा दङ आं सानो बे बाथ्राखौ मिथिया नङा मिथिगौ बिथांमोनहा जेसेबां मिसलिड खालामनो नाजाया मानो हानाय नङा होननानै आं सानो नोंथाङा बेसेबांसो भट लानानै देरहागोन बायदि आरो नोंथांनि देरहानाया माबायदि ओरैनो जोङो जा मोनसे जोंहा माबा जोंनि डाटा जोंहा फेज 1 फेज 2 दा प्रमद बर' सारा मोनसे ओरैबायदि मोनसे फर्मुला खालामदों मोनसे फर्मुला खालामनानै जोंनो खामानि मावनो थाखाय दायथ' होदों जे पलिं बुथ्स कमिटि बिराद स्ट्रं जाबाय जोंना पलिं बुथ्स कमिटिनि थ्रुयैहाय फेज 1 फेज 2 जोंखौ खालामनो होदों दा बे मथे जों खालामनानै मोनबाय बनरगाव समस्थियाव गासै जोंनावहाय माने 23,000 भटारा जोंनि आखायाव दङ दा टटेल बनरगाव समस्थियावहाय 56,000 सामथिं बेनि गेजेराव बर' बहरा 26,000 सामथिं गुबुनबो थाबाय गुबुनबो दं दा बेनि गेजेराव 10,000सोआनो भटा जाया थैनायबो थाबाय एबसेन्ट थायो माबा नर्मेलि बिदिनो जायो बेखौ नायोबा 46,000 मेक्सिमाम बेनि गेजेराव बेवहाय मोनब्रै पार्टि थागोन आरो दाथ' जों नुबाय बिजेपिआबो गेलेगोन बिपिआबो गेलेगोन गेलेथों गेलेनायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया आरो जों खर'बो साया आरो आं बेक्तिगत हिसाबै आं वेलकाम खालामो खारन बेयो मोनसे डेम'क्रेटिक कान्ट्रि हिसाबै माल्टि पार्टि सिस्टेम बयबो गावबागाव गोसोबादि खामानि मावनो हायो गेलेथों नाथाय भटआथ' रायजो राजासो होगोन रायजो राजानि भटआसो नोंखौ देरहाहोगोन बा नोंखौ माने फेजेनगोन बेखायनो बनरगाव समस्थिनि रायजो राजाफ्रा दिनै डिसिसन लादों दिनैहाय सोरनो भट होनांगौ होनाङा थांनाय
17 बोसोर BPF-नि सासन खालामनाय आरो नै 5 बोसोर जाजोबाखै प्रमद बर' सारनि खामानि मावनाय बे माबाखौ रिजायनानै दिनैहाय गोबां मानसिफ्रानो बुंदों मा ना प्रमद बर'नो जोङो अन्तत खमबाबो 5-10 बोसोरसो खामानि मावनायनि सुबिदाखौ होबावनांगौ बे रायजो राजानि मोनसे साननाय आरो बे साननायखौ लानानै जोङो दिनै फोथायनो हायो आरो गमामा आं दहाय बुंदों मा जोंहा डाटा एकर्डिं टु डाटा जोंहा 23,000सो भटआ मजबुत जानानै दं बेखायनो जोंखौ फेजेननो हानाय नङा जों ओरैनो माबानि नामाव मोनसे हावा लाबोनो थाखाय बुङाखै अनुमानिक माबाखौ बुङाखै एखेबारे पारफेक्ट डाटा बियो एकर्डिं टु डाटा आं बे खोथाखौ बुंनाय जादों नैबे बिसायख'थियाव जुजिनाया सोरजों जागोन नोंथां जुजिनाय होनोबाथ' ओरैनो बेवहाय BJP-बो थाबाय BP-बो थाबाय खिन्थु जोंनि बर' मानसिफ्रा मोनसे बाथ्राखौ सरसा खालामबाय थायो जे नेशनेल पार्टिनि फारसे बारा गोसो जाया बे हिसाबै देरहानाया जोंनो देरहागोन खिन्थु सेकेन्ड हयथ' BPF-नि पजिशना फैनोबो हागौ बेवहाय BJP-नि मोनसे माबाखौ जोंहाय माने आसामनि मुख्यमन्थ्रिनिफ्राय लानानै जेसेबां BJP नेता दं बेवहाय मोनसे हावा लाबोनो नागिरदों बर'नि गेजेराव बे हावाया एसेबां गोहोम खोलैनाय नङा दा बे हिसाबै BJP-आ हयथ' केन्डिडेटआ सोर जागोन आं दाबो मिथिया दाबो अफिसियेलि डिक्लेयार होआखै नाथाय ओरैनो जोंहा दानि एक्जिस्टिं MCLA राजीब बांगालनि खोथाखौ बेहाय उच्चारण खालामदों राजीब ब्रह्म आं राजीब बांगाल होननाय जाहैबाय राजीब ब्रह्म माने बिथांनि गुड नेमा राजीब ब्रह्म खिन्थु नर्मेलि बेखौ राजीब बांगाल होननानै बेखायनो आंनावबो फैदों खुगायाव खोनायोबा बिथाङा दुखु मोननो नाङा बयबो बुङो जोंनि खुगानिफ्राय मालाबा ओंखारो बे दुखु मोननो नाङा राजीब ब्रह्मआ हयथ' थार्ड पजिशनाव फैनो हागौ बिदि नुयो आरो गुबुन हारिफ्रा साफा सानै थागोन खिन्थु आंनि नुनायाव बे आरो बे खिन्थु देरहानाया जों देरहागोन हयथ'बा सेकेन्ड पजिशन हिसाबै BPF-आ हयथ' फैनो हागौ खिन्थु इन्टारनेलि बिसोरनि गेजेराव मा दं आं मिथिला मालाबा जिहेतु राजीब ब्रह्मआ BPF-निफ्रायसो देरहानायमोन नालाय मालाबा BPF-नि मानसिया BJP-आव जइन जायो आरो BJP-नि मानसिया आरो BPF-आव जइन जायो एक्सुवेलि सान आरो हर बबे सान जाखो बबे हर जाखो जों मिथिला आरो सोर थारमाने एक्सुवेलि BJP जामारखो ना BPF जामारखो जों बारा बुजिनो हाला आरो बिदि जाबाय थादों खिन्थु जिखियानो जा मानो बनगर समस्तियाव एबार प्रमद बर' सारनि मोखांखौ नायनानै आं देरहागोन बेखौ आं रोखा बुंनो हायो बे समाव नोंथाङा जुदि देरहामारोब्ला नोंथांनि समस्तियाव गिबिसिनै मा खामानिखौ मावग्रोनाया बांसिन मोजां जागोन रायजोफोरनि थाखाय साबजाथाव जागोन होननानै साननानै लायो आरो मा खामानिखौ मावनो थाखाय नोंथाङा दिनैनि समाव देरहालाङोब्ला थिरांथा खालामनानै दङ फार्स्ट अफ अल जोंहा मावनांगौआ बनगर समस्तियाव जोङो आगोलावबो आङो रायज्लायबाय थादोंमोन बेवहाय जोंहा बनगर समस्तियाव 90%आनो आबाद मावनानै जायो आरो बेवहाय मोनसे प्रब्लेम जाबाय थादों सेरमांगानि सरलभाङा होननानै बुङो बे मोनसे बोसोरे जोंनि थागिबि रायजो राजाफोरखौ मोनसे प्रब्लेम खालामबाय थायो आरो दा झारबारि एरियायावहाय निउ बांलाजरा होननाय गामिया दैनि गेजेराव दङ दा बियो ओरैबायदि खैफोद लाबोयो बेखौ जोंहा प्रमद बर' साराबो मिथिगौ आरो जोङो बे प्रब्लेमखौ जों बोसोरै नुयो बेखायनो आं सानो जोंहा नैबे सेरमांगा प्रटेक्सन बेखौ जोङो एसे मेजरलि रायजो राजाफ्रा डिमान्ड खालामबाय थायो आं बेखौ मावग्रोनो सानो बेजों लोगोसे लामा सामा गोबां दंबावो सोलोंथाइखौथ' जों गारनो हानाय नङा सोलोंथाइ आरो बेनिफ्राय जोंहा नैबे सेंग्रा सिख्ला इयुथफोरखौ बोरै माने एबजर्ब खालामनो हायो बोरैहाय एंगेज खालामनो हायो बेनो मेन बाथ्रा जागोन दा बेनि बादै गोबां दं आरो गोबां दं माखासे एरियायावहाय जोंहा हेल्थ सेन्टारनिबो प्रयजन दं आरो गोबां दङ बेखौ देरहानायनि उनाव आङो जिनिसखौ एसे दानो आङो माखासे माबाखौ आं नटा खालामखाबाय आरो हयथ' खालामबावनांगौ दङ बेखौ प्रेफारेन्स वाइसै खामानि मावनो थाखाय आं रेडि आरो नैबे समाव नोंथाङा रायजोफोरनि गेजेराव मा थांखि मा मिशन आरो मा मोन्थोर लानानै रायजोफोरनि गेजेराव भट बिगोन बा केम्पेइन खालामो आङो रायजोफोरनि गेजेराव भट बिनाया आंहा खुनु गोनो गोथो जानांगौ गैया फार्स्ट अफ अल आङो प्रमद बर' सारा जे मोनसे मिशन लादों बुंनो थाङोबा जे खामानिखौ मावबाय थादों दा फार्स्ट खामानिया जाबाय सान्थि नङाबाथ' जेबो जाया बेजों लोगोसे जोंनि गेजेराव बर' बे मोनसे परिबेसा गाज्रि परिबेसा गैला थांनाय 10 बोसोर 2014निफ्राय 2026सिम जोंहा MP
जोंनि बर' मानसियानो MP आव देरहाबाय थायोमोन खिन्थु बेखौ जों खोमानानै लानो गोनां जादोंमोन बर' अबर'नि थाखायनो आरो बे समावहाय हाग्रामा महिलारिया BTC नि गार्जेन हिसाबै मोनसे खामानि मावनायनि स्कप मोनदोंमोन बिथाङा खिन्थु बेखौ स्मुथलि लांनो रोङाखिसै आरो बिनि थाखाय 10 बोसोर MP खौ जों खोमानानै लानो गोनां जादों नाथाय प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनैहाय जों मोनफिननाय जादों दिनै सानै जोंनि गेजेराव पार्लामेन्टनि मेम्बार दङ रायजो सभायाव सासे रोंगोरा नार्जारि लकसभायाव जोंहा गोदानै लकसभानि केन्डिडेट हिसाबै होनानै देरहानो हादों जयन्त बसुमतारी जों सानै जोंनि गोख्रों दैदेनगिरिफोरखौ जों मोननाय जादों दा बियो जोंनि थाखाय बिराद मोजां बाथ्रा आरो बेजों लोगोसे जोंहा सोलोंथाइनि बाथ्रा जेनेबा सुपार 50 जोंनि गेजेराव गोबां इउथ्सफोर दङ जेनेबा फाइनान्सियेलि क्राइसिसनि थाखाय अफिसार जानो गोसोबाबो हाया IAS IPS अफिसार जानो गोसोबाबो हाया डाक्टार जानो गोसोबाबो हाया इन्जिनियार जानो गोसोबाबो हाया गोजौ सोलोंथाइ लानो हाया नाथाय दिनै बेखौ ओरैबायदि प्रमद बर' सारा ओरैबायदि खामानि मावदों बिथाङा माने बिराद माने भाखा गैया बे खामानिखौ मावदों आरो जों नुबायबो जे जोंनि गेजेराव बर' इउथफ्रानो माने अफिसार जानायखौ जों नुदों बेफोरबायदि माखासे माबाखौ जों नुदों ओंखायनो आं सानो जों बे रोखोम माबाखौ लानानै जोंहा खामानि मावलांनो हागोन होननानै आं सानो जोबथारनायाव नोंथांनि बियाबनि रायजो राजाफोरखौ मा खावलायनो लुबैयो आं खावलायनो लुबैगोन अन्तत बनरगाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा कनसियास जानो थांनाय समाव आं जेननायनि खार'ना माखासे बेवहाय प्रपागान्डा सोलिदोंमोन जे प्रमद बर' चिफ जायोबा बेवहाय BTC नि जे मोनसे सेक्रेटारियेट माबा बेखौ शिफ्ट खालामगोन बाक्सायाव लांगोन अदालगुरियाव लांगोन शिफ्टिं खालामगोन सेक्रेटारियेट माबाखौनो अफिसखौनो बिदि मोनसे बर'फोरनि गेजेराव मोनसे प्रपागान्डा खालामदोंमोन आरो गुबुन हारिनि गेजेराव हाबनानै प्रमद बर' सरकारा फैयोबा उच्छेद खालामगोन आरो कास्ट लिस्टखौ सेनानै लागोन होननाय मोनसे प्रपागान्डा खालामदों बै समावहाय मानसिफ्राबो नंगौबो सानदोंमोन आरो जोंनि बर'फ्राथ' सानमारदोंमोन मा प्रमद बर'आ चिफ जायोबा डिपुटि चिफआ गबिन्द बसुमतारी जायोबा निस्सय क'क्राझाराव थानाय BTC नि केपिटेलखौ सेक्रेटारि अफिसखौ दस्रायाव शिफ्ट खालामोबा बियो जोंनि थाखाय मोजां जानाय नङा बिनि थाखाय स्रोद मोनसे प्रपागान्डा खालामनानै मानसिफोरनिफ्राय भट आदाय खालामाखै नङा खालामदोंमोन नाथाय दिनै बियो जोब्बाय खारन प्रमद बर'आ चिफ जाबाय गबिन्द बसुमतारी डिपुटि चिफ जाबाय दाबोथ' क'क्राझारावनो दङ इभेन क'क्राझारनि सेक्रेटारियेट अफिस सिगाङाव जेरैमोन दा साबसिन रोखोमै साजायदों गेटआबो बिराद मोजां गेटखौ समायनायनि थाखायल' नङा गेटआव माखासे फसंदों बेवहाय माखासे मिनिं दङ जारिमिनारि दङ बे बाथ्राखौ बुजिबाय आरो लोगोसे कारिगाव गेट बेबो मोनसे एन्ट्रि गेट बियो बेवहायबो जाबादि प्रमद बर' सारा मोनसे कनसेप्टजों मोनसे सिन्थाजों खालामबाय बेखौ मानसिफ्रा बुजियै नङा आरो बेखायनो प्रमद बर'आ जे खामानिखौ मावदों खोब माने कनस्ट्राक्टिभ माबाजों मावदों बेखौ रायजो राजाफ्रा मिथिगौ बेखायनो आजिखालि रायजो राजाफ्रा एसेबां जाम्बाबो नंला सासे सानै जेनेबा इनफरमेसन मोनैयाव मिसलिड जागोन आं बेखौ डिनाय खालामा सासे सानै सोरबाबा एसे एनै गोरिब न'खरनि थाबाय थाइसे थाइनै मोनसे क्राइसिस बेजों मोनसे माबाबो जायो नाथाय कनसियास मानसिफ्रा दिनै कनसियासलि डिसिसन लागोन आरो जोंनि UPPLनिनो भट होगोन होननानै आं दिनै मिथिगौ आरो आङो देरहागोन जोबथारनायाव मोनसे सोंथि खालामबावनोसै आङो जे BPFनि दैदेनगिरिफ्रा बुंगासिनो नैबे समावहाय जे UPPLआ बिसायख'थि फोसावदिं मेलफोराव फैसा रानोब्ला UPPLनिफ्राय लानानै दोन खिन्थु भटखौ जों BPFनोसो हो एक्सुवेलि नोंथांमोना फैसा लानानै हाबैगोन नामा रायजोफोरनि गेजेराव जोंथ' फैसाजों मालाबाबो जों भट गेलेया फैसाजों भट गेलेनायबाथ' जोङो माने BPF खालामबोदों ना होमबा जोंथ' BPF खालामनायावबो देरहागौमोन खोमा बे आरो आसलथे फैसाजोंल' जाजोबा बेवहाय मानसिफोरनि बुजिनायनिबो खोथा थागोन बे आरो बेखायनो आं नैबे खेथ्रआव फैसाजों जे जाजोबो आं बेखौ साना सासे सानै जागोन नाथायबा माखासे कनसियास मानसिया फैसाजों थांनाय नङा माने बे माबा जिनिसा मोनसे गावनि डिसिसना मोनसे आलादा जिनिस बेखायनो आं नैबे बेलायाव बुंनो एसे बुंनांगौबा एसे
माबा जायोथ' माने थाखा फैसाजोंनो जाजोबथारा आं बेखौ आं फोथायो आरो बे आरो जोंनिफ्राय जोङो बे रोखोम जानला मोनलाबो जों बुंनायबो नङा जोंहा मोनसे पार्टिनिफ्राय मोनसे डिसिसन दं बे डिसिसन बादि जों थांगोन आरो हागौमानि जोङो प्रमद बर' सारनि मोनसे भिजन आदर्श प्रिन्सिपल बेखौ लानानैसो जों हागोन आरो ओमफ्राय थाखा फैसा सोर बेसेबां होलायदों होलाया जों बेखौ बारा हिसाब खालामबाय थानाय नङा खना खना जानोबो हागौ खना खना जानोबो हागौ आरो बिसेसके थांनाय समफ्राव जों जेरैबायदि नुदों बिपिबासो थाखा फैसाखौ लानानै माने राजनिति खालामनायखौ जों नुदों खारन दा जोंनि समावहाय खुनु गामियावनो बिदि इलेक्सननि सिगां जौ बेदर अमा बुथारनानै माबा खालामनानै जाहोना लोंहोनानै माने भट आदाय खालामनो नागिरनाय जोंनि दिनाव गैया खिन्थु सिगाङाव जादोंमोन आरो दा बेफोरखौ जों नुदों बेखौ आं बानायनानै बुंनायनि खोथा नङा आरो रायजो राजाफ्रानो उइटनेस दङ रायजो राजाफ्रा होगोन खिन्थु दिनैहाय जोङो भट देरहानांगौनि खाथिराव जों बेखौ मावनाय नङा बे आरो आंहा मोनसे फोथायनाय दङ एबार जों देरहागोन आरो